खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ एसपी बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गोजोनथाव रादाब भुटान हादरनि जोबथेसालियाव जोबथेजानाय साद' एनडिएफबिफोरखौ मैया उदां खालामनानै हरबाय जोबथेसालियाव जेसेबां सान बा सम थानांगौमोन बे समा जोबनायनि थाखाय मैया इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबिनि गाहाय नेहाथारि दिलरन्जन नार्जारिनि आखायाव गथायनानै हरबाय साद' बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ भुटाननि जोबथेसालियाव जोबथेजानायनिफ्राय उदां जानो हानाय साद' बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि मुङा जाहैबाय फारियै जीवन बसुमतारी बिथाङा चिरां जिल्ला सान्तिपुरनि गाम्बुरा बसुमतारीनि फिसाज्ला थांनाय 2016 मायथाइनि 3 जुननिफ्रायनो भुटाननि जोबथेसालियाव दंमोन बिथांनि अनगायैबो सनाराम मुसाहारि सनाम मगर बिमल बसुमतारी दिलीप बसुमतारी आरो फाकन नार्जारी सनाराम मुसाहारिया सालकन मुसाहारिनि फिसाज्ला क'क्राझार जिल्ला सरलपारानि थागिबि बिथाङा थांनाय 2012 मायथाइनि 6 डिसेम्बरावनो जोबथेजादोंमोन बिथाङा ओजोंहाय सनाम मगरा बालबदर मगरनि फिसाज्ला बिथाङा क'क्राझार जिल्ला उल्टापानिनि थागिबि बिमल बसुमतारीया गाम्बुरा बसुमतारीनि फिसाज्ला बिथाङा चिरां जिल्ला बासुगावनि थागिबि थांनाय 2016 मायथाइनि 3 जुनाव जोबथेसालियाव जोबथेजादोंमोन बिथाङा दिलीप बसुमतारीया महन बसुमतारीनि फिसाज्ला बिथाङा चिरां जिल्ला सान्तिपुरनि थागिबि थांनाय 2016 मायथाइनि 3 जुनावनो भुटाननि जोबथेसालियाव जोबथेजादोंमोन बिथाङाबो आरो फाकन नार्जारिया चिरां बान्दोगुरिनि थागिबि थांनाय 2016 मायथाइनि 3 जुनावनो जोबथेजादोंमोन बिथाङाबो मोजां देहायै बिटिआरनि गोजौ अथ'रिटिनि नुजाथिनायाव इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिएफबिनि जेनेरेल सेक्रेटारि बा गाहाय नेहाथारिनि आखायाव गथायनानै हरदों बिथांमोन साद' बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ रायजोआव दासान्दि जोबोद गुदुं दुंखावनाय जादों थांनाय सानथाम सानब्रैसोनिफ्रायनो गोबां दुंखावनाया जाबोदों आरो फैगौ सानथाम सानब्रैसोआव आरोबाव दुंखावबावनो हागौ होननानै बोथोर बिगियाननिफ्राय सांग्रांथि फोसावदों जोबोद गुदुं दुंखावनायनि थाखाय फरायसाफ्रा जाहाथे जेंनायाव गोग्लैनो गोनां जाया बा खैफोदाव गोग्लैनो गोनां जाया बेनि थाखाय फरायसालिनि समखौबो सोलाय सोल' खालामनो गोनां जाबाय सेप्तेम्बर दाननि जोबनायावबो बेबायदि गुदुं दुंखावनायनि जाहोनाव हालाय हाफाय जानो गोनां जादों सुबुंफोरा लोगोसे फरायसाफोराबो जोबोद जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों बेनिखायनो डिस्ट्रिक्ट एलिमेन्टारि इडुकेसन अफिसार कम डिएमसि आसाम सर्व शिक्षा अभियान मिशननिफ्राय अर्डार फोसावदों कामरुप मेट्र' जिल्लानि सिङाव थानाय गासैबो प्राइभेट बा सोरखारि नङै आसाम सोरखार आरो मिरु सोरखारि स्कुलफोरनि प्रिन्सिपाल हेड मास्टार अदेबानि गाहाय फोरोंगिरिफोरनिसिम मोनसे बिथोनलाइ फोसावदों बे गुदुं दुंखावनायनि थाखाय जाहाथे फरायसालिखौ फुंनि 7:30 रिंगायावनो जागायो आरो सानजौफु 12:30 रिंगासिम खालामो बेनि थाखाय बिथोन हरदों बेनि अनगायैबो फुंबिलिनि एसेम्ब्लिखौ जाहाथे थाखो खथानि सिङावनो खालामो बेनि थाखायबो बिथोन होदों लोगोसे फरायसाफ्रा जाहाथे थोजासे दै लोङो आरो फरायसालियावबो नांगौ बायदि दैनि राहा थायो बे गुदुंनि समाव फरायसाफ्रा जाहाथे वेस्ट कट आरो टाइ गाना बेनि थाखायबो बुंथिनो हागोन फोरोंगिरिफ्रा फेना जाहाथे थाखो खथायाव सोलिबाय थायो मोब्लिब थाङोब्लाबो बेनि थाखाय जाहाथे गुबुन राहा लायो बेनि थाखायबो बिथोन हरदों जाहाथे फरायसाफ्रा जेबो जेंनायाव गोग्लैनो गोनां जाया बा खैफोदाव गोग्लैनो गोनां जाया बेनि थाखायनो बे बिथोनखौ फोसावनाय जादों कामरुप मेट्र'नि अनगायै धुबुरी जिल्लायावबो जोबोद गुदुं दुंखावनायनि थाखाय फरायसालिनि समखौ सोलाय सोल' खालामनानै होदों एलपिनिया फुंनि 7:30 रिंगायावनो जागायनानै 12 रिंगासिम थागोन इउपिनिया फुंनि 7:30 रिंगायाव जागायनानै सानजौफु 12:30 बाजिसिम थागोन आरो हाइस्कुला फुंनि 7:30 रिंगायाव जागायनानै सानजौफु 1 बाजिसिम जागोन धुबुरी जिल्लानि अनगायैबो माखासे जिल्लाफ्रावबो फरायसालिनि समखौ सोलाय सोल' खालामनानै होदों आइटिबिपिआव मावनाय रुंसारि हाविलदार नार्जारिखौ जोबोद दुखुनि गेजेरजों जोबथा बिदाय होबाय नखरनिफ्रा बिमाया गावनि गोरलै फिसाखौ लानानै आरो बिखायाव दावदाब लानानै जोबथा बिदाय होबाय हाविलदार नार्जारिखौ दुखुनि समाव नखराव नुजाथिफैदों बाय बाहागिफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्रा फोरमायथिनो गोनांदि सा सालमारानि खगारपुर दुलारानि थागिबि आइटिबिपि हाविलदार नार्जारिया न'निफ्राय डिउटियाव थांफिननाय समावनो खारबाय थानाय रेलगारियाव गावनि जिरायग्रायावनो थैनानै थादों बिसिया फिसा जोनोम होनो गोनांमोन बेनिखायनो 2 दान सिगां छुट्टियाव फैदोंमोन आइटिबिपि हाविलदार नार्जारिया नाथाय दुखुनांथाव फिसाजो गोरलैया 1 दान जानायावनो हरखाबै रुंसारि जानो गोनां जाबाय बिथाङा राजधानी एक्सप्रेस रेलगारिजों उत्तराखन्ड फारसे डिउटियाव थांबाय थानाय समावनो खारबाय थानाय रेलगारियाव गावनि जिरायनाय सिटआवनो थैनाय हालोदाव बोखांनो हादों बिथांखौ बिथांनि गोथै देहाखौ दा न'आव लाबोबाय आइटिबिपिनि जवानफोरा मान होनायनि गेजेरजों हाविलदार नार्जारिनि गोथै देहाखौ न'सिम लाबोदों आरो जोबथा बिदाय होदों ओजोंहाय हरखाबै रुंसारि जानायखौ लानानै नखराव दुखुनि खोमसि जोमैया साग्लोबदों
BTCआव थाबैनो 1400नि गोबां फोरोंगिरिफोरखौ हाई स्कुलाव थिसनगोन। बे खोथाखौ फोरमायथिदों BTCनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि BTCआव थाबैनो 1400नि गोबां फोरोंगिरिफोरखौ हाई स्कुलाव थिसननाय जागोन। बेनि थाखाय आनजाद खुंनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनो बिबान होनाय जादों। आनजाद खुंनायनि प्रसेसनि खामानिया जोबनायनि उनावनो 1.5 दाननि गेजेरावनो आनजादखौ खुंनाय जागोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। फोरमायथिनो गोनांदि चिरां जिल्लानि सिडलियाव सिलाराय भवन लुनो थाखाय मैयानि सानाव अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन, जेराव बाहागो लादोंमोन प्रमद बर' बिथाङा। प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि गोरोबथायावनो गुबुन गुबुन हारिफोरनि थाखाय फसंथानफोर लानानै फैखादों, जेरै गरखा भवन, सिलाराय भवन, बिरसा मुन्डा भवन। बेनिनो मादाव मैया सिलाराय भवनखौ चिरां जिल्लानि सिडलियाव लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय जादों होननानै फोरमायथिदों। जायनाखि जों बेयाव गोलाव समनिफ्रायनो रायजो जादों, बेनिखायनो बयजोंबो गोरोबनानै थानो नांगोन होननानै बुंथियो बिथाङा। आरो बेबायदि भवन लुनायजों बिथांमोनहा गावसोरनि राव, थुनलाइ, हारिमु गासैखौबो फोथांनानै लाखिनो हागोन। गासै 10 कोटी रांजों लुफुंनाय जागोन होननानैबो फोरमायथिबावदों। बेनि अनगायैबो भाइब्रेन्ट बिटिआर मिशनखौ बेखेवनानै होबाय प्रमद बर' बिथाङा। बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव प्रिन्सिपाल सेक्रेटारि, सिनियर सेक्रेटारि आरो गुबुन गुबुन अफिसारफोरखौ लोगोआव लाफानानै भाइब्रेन्ट बिटिआर मिशनखौ बेखेवबाय प्रमद बर' बिथाङा। बे भाइब्रेन्ट बिटिआर मिशननि गेजेरजों आसाम सरकार आरो भारत सरकारनिफ्राय फैनाय राङा जाहाथे मोजाङै बाहायजायो आरो BTCनि पलिसिफोरा जाहाथे मोजाङै मावजायो, बेनि थाखाय खामानि मावनाय जागोन आरो मोनफ्रोमबो दानावनो रिभिउ मिटिं खुंनाय जागोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। बेनि अनगायैबो सार्कल अफिस आरो ब्लक अफिसाव कमप्लेन बक्स दोननाय जागोन। रायजो राजाफ्रा जाहाथे गावसोरनि जेंनाफोरखौ फोरमायनो हायो होननानै मिथिहोबावो। 30 बोसोराव गोजोन गैयिनि थाखायनो जौगानो हायाखैमोन, बेनिखायनो जोबोद गोख्रैथिजों जौगानायनि खामानिखौ मावनो गोनां जादों होननानैबो बुंथिबावो प्रमद बर'आ। सांग्रां जा। आथिखालाव माखासे आइजोफोरनिफ्रायबो सांग्रां जानो नांसिगौ। माखासे आइजोफोरखौ आइजो होनानै गासैबो बिथिङावनो गोरलैयै लाजाला। मानोना आइजोआनो फिसायखौ बुथारनानै थुख्रा थुख्रि खालामनो हागौ, आइजोआनो गावनि फिसायखौ बिस दौनानै बुथारनोबो हागौ। बेबायदि खालामनायनि रोखा फोरमानबो दङ। दा आरोबाव फिन सासे बिसिनि गिख्रंथाव महर। बिसियानो फिसायखौ किडनेप खालामनानै दाबिबाय लाखोरां। बिसियानो बिगुमैजों लोगो नांनानै फिसाय आजिबुर रहमानखौ किडनेप खालामदों आरो 1,60,000 रां दाबि खालामदों। नंगौ, बे जाथाया जोंनि रायजोआवनो जानो मोन्दों। धुबुरियाव जानो मोन्दों बे जाथाया। फोरमायथिनाय बायदिब्ला आजिबुर रहमाना 26 बोसोर बैसोनि आरो थांनाय 6 दान सिगांसो जुलि जादोंमोन। नाथाय जुलि जानायनि 6 दान उनावनो बिसियानो गावनि फिसायखौ बिगुमैजों लोगो नांनानै किडनेप खालामदों बा लांखारदों। बेनि उनाव रां दाबिदों। रांखौ होआब्ला बुथारनायनिबो हुमखि हरदोंमोन। ओजोंहाय आजिबुर रहमाननि नखरनि सोद्रोमाफोरा रांखौ होनो हायैलाय पुलिसनो खौरां होनायाव पुलिसनि जे सानायाव हमजानो गोनां जादों। आजिबुर रहमाननि बिसि, बिगुमै आरो गुबुन 4 गासै 6 दुथांफोरा। आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज बिथाङा चिरां जिल्ला आरो बङाइगाव जिल्लायाव दावबायफैदों। गोबां जौगाथायनि मावबिथांखि बेखेवदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज बिथाङा। जेरै चिरां जिल्लानि खासिक'त्रायाव ट्राइबेल जिरायसालिमा लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों। बेखौ ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टआ लुफुंनो थाखाय 2 कोटी रां होनाय जादों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो आमगुरियाव ITI बेखेवदों। जमनागावआव इक' टुरिजम पार्क बेखेवदों। ओजोंहाय बङाइगावआव बामोनगाव बोराझरनि पाक्का दालांखौ बेखेवनानै होदों। लोगोसे बेंटल गेटआव ट्राइबेल संघनि गोदानै लुनाय मावखुलिखौ बेखेवदों बिथाङा। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी। बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' SR, RPC आरो दिल्ली GNCTनि बारग' आइ कनसालटेन्ट। डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन, जेराव जेबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 3 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव। माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।